बरायबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोनहा मोजाङै दङ। दा नैबे भिडिअ नायजोब अब्ला नोंथांमोना बुजिगोन जे बेनो जायनिखि MMUA स्किम एबा ग्रुपआव दङ नोंथांमोना सासेयाव 10,000 रां मोनगोन होननानै गोबां खोनागासिनो दङ आरो बेखौहाय नोंथांमोननि एकाउन्टआव चेक खालामनांगोन आरो बेनो जाबाय सिगाङो डेट बुंनाय बादिबा 1 एप्रिल एबा 1 एप्रिलाव। दा बे राङा हाबगोन नामा हाबमारगोन नामा दा हाबाबा माब्ला हाबगोन बेनि सायाव जों गुवारै सावरायगोन। बेखायनो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि राङारि अनसुंथाइ एबा सरकारि साख्रिनि लेटेस्ट आपडेट बर' रावजों नोंथांमोना चेनेलाव मोनबाय थागोन। दा जियानो जा जों बेखौ डिसकास खालामगोन। दा बिनि सिगां जों थांग्रोगोन अफिसियेल वेबसाइटआव। बिनिफ्राय मोनसे जों नटिसखौबो नायगोन जे बिथांमोना मा लिरदोंमोन एबा नोंथांमोननि एकाउन्टआव 10,000 राङा हाबमारगोन नामा जों बेखौबो नायगोन। दायो जों फैबा अफिसियेल वेबसाइटआव गोबां निउसफोराव बुंगासिनो दङ जे राङा 1 तारिखआव हाबगोन आरो खायसे गोबां कमेन्ट्स खालामदों 1 तारिखआव हाबा होननानै। दा आंनि जि मोनथिनाय आंनि जि सर्सआव मोननाय नोंथांमोनजों फोरमायगोन जे बे राङा हाबगोन ना हाबा बा मोनमारगोन मोनमारा। दा बिनि सायाव जों गुवारै नायगोन आरो देन बेनिफ्राय नोंथांमोना नैबे मोनथाम सिनाव क्लिक खालामबा नोंथांमोना माखासे क्राइटेरिया मोनगोन नै। दा बेखायनो माखासे डिस्ट्रिक्ट वाइसआव डाटाखौ नोंथांमोना नायनो हागोन। बेनो जाबाय डाटा कालेक्शना जागासिनो दङ बा एप्रुभ खालामनाया जागासिनो दङ आरो बे जाबाय LAC वाइसआव जायो माने सासे MLA नि आन्दाराव थायो नालाय समिस्टिया बेखौ गासै 126 लानाय जादों आसाम स्टेटआव दङ। दा माखासे बेवहाय नै फर्मस कालेक्टेड होनना बुंदों माने कालेक्ट खालामनाय दङ आरो आरो एप्रुभ खालामनाय दङ। बेनिफ्राय खायसे जिल्लायाव रिजेक्ट जादों। दा बेनिनो गोबां डकुमेन्टस भेरिफिकेसन एबा सार्भे जाबाय थादोंमोन ब्लक वाइसआव माने बे खामानिखौ ओरैबायदि जायो ब्लक होनोबा मोनसे जोंहा डेभेलपमेन्ट ब्लक थाबाय आरो बेजोंनो थाजाबबाय जेरै SRLM होननाय दङ SRLM नोंथांमोना खोनायो जानांगौ आरो बे SRLMआनो बे खामानिखौ मावगासिनो दङ जेरैहाय बिअफोरखौहाय जिबिका साखिफोरखौहाय माखासे सार्भे खालामनो होदोंमोन आरो भेरिफिकेसन खालामनो होदोंमन जेराव जोंनि गथ'फ्रा बर'फ्रा 7सिम मोनो आरो गुबुन कास्ट जेनेरेला हमना ला 2सिम मोनो बेखौनो सार्भे जाबाय थादोंमोन आरो बेयावनो खायसे जायनिखि क्राइटेरियानि गोरोबासै बा गथ'फ्रा बारा दङ अब्ला नैबे रेजेक्ट लिस्टआ फैदों आरो जायफ्रा क्राइटेरिया गोरोबबाय बिथांमोना बाव सेलेक्ट जादों आरो दा जायफ्रा सेलेक्ट जादों बिथांमोननोसो बे रांखौहाय होनाय जागोन बेनो जाबाय 10,000 आरो बे 10,000 रांखौ 10,000खौ माब्ला मोनमारगोन जों बेखौ डिसकास खालामगासिनो दङ। भिडिअआ जोबाखै नायलांबाय था। देन बेनिफ्राय नोंथांमोननिया बाव गोबां रोखोमनि दङ गासै 35 जिल्ला दं आसाम स्टेटआव 35 जिल्ला दङ एग्जामाव बायबायाव सोङो जुदि जायफ्रा स्टुडेन्ट्स नायदों गासै 35 डिस्ट्रिक्ट दङ जोंनि आसाम स्टेटआव। दा बेनिनो हमना ला नोंथांमोना खायसे जिल्लायाव गोबां रेजेक्ट जानाय नुनो मोनदों नै हमना ला रेजेक्टखौ नायोबा जों बेवहाय मोनदों उदालगुरि हिसाबै गोबांथार रेजेक्ट जादों। उदालगुरि डिस्ट्रिक्टआव ओरैबायदि रेजेक्ट दङ बेनो जाबाय 17,000 दङ आरो नैबे मानकासारावबो 31,000 बेबादि रेजेक्ट दङ आरो दा बेबादि गोबां रोखोमनि रेजेक्ट जादों जायनि जाउनाव बे रां सोनाया एसे लेटनिफ्राय लेट जागासिनो दङ। दाना फैबाय 1 एप्रिलाव मोनगोन ना मोना माने 1 तारिखआव मोनगोन ना मोना गोबां कमेन्ट्स खालामदों। दा 1 तारिखआव मा थांखि लादों आं बेखौ नोंथांमोना दायो नायनोसै मोनसे नटिसखौ नोंथांमोना दिन्थिनोसै। दा बे जाबाय मोनसे नटिस बेखौहाय पेपाराव होदोंमोन। दा सिगांनो होदोंमोन आं बेखौ स्क्रिनशट खालामना लाखादों जाहाथे नोंथांमोननि थाखाय डाटाखौ होनो हायो। बेनो जाबाय MMUA स्किम जेराव मुख्यमन्त्रिनि 30 लाख नोंथांमोननि ग्रुपनि मेम्बार्स गासै 40 लाखसिमबो थांनो हागौ बारायनानै बाट बेयाव 30 लाख होदोंमोन टारगेटआ बेखिनि दङ आरो बेनो जाबाय 10,000 नोंथांमोननो फार्स्ट किस्ति 10,000 होगोन जाहाथे बे मोननायजों खामानि मावनानै 10,000जोंनो नोंथांमोना माने आपग्रेड खालामनानै उनावहाय आरोबाव मोजां खामानि मावोब्ला सेकेन्ड किस्ति मोनगोन आरो दा गासै आरोबाव नेक्स्टआव हमना ला 25,000 नोंथांमोना मोनबावगोन आरो बेखौहाय बेंकनो 12,500खौ हरफिननांगोन आरो 12,500खौ नोंथांमोना मोनफिनगोन बेबादि सिस्टेम माने मोनलांबाय थागोन किस्ति वाइसआवहाय। दा नोंथांमोना नायदों मोनसे पइन्ट लिरदों बेनो जाबाय बेखौ पेपाराव होदोंमोन I am glad to announce the launch of this scheme on 1 April 2025 दा बेनो जाबाय 1 April 2025 गाबोन जागोन डेटआ बेखौहाय स्किमखौसो लन्च खालामगोन होननानै लिरनाय दङ बे डाटायाव आरो बेनो जाबाय बेहालि LAC निफ्राय बेखौहाय एनाउन्स खालामगोन बा लन्च खालामगोन आरो बेनो जाबाय बाजेट खालामखाबाय बे बाजेटआ 3,038 crore एबा 3,038 कौटि फैसा बिनि थाखाय बाजेट खालामनाय दङ बेनो जाबाय नोंथांमोननि स्किमनि थाखाय आरो दा 1 एप्रिलाव रां मोनगोन ना मोना बेखौ गोबां गाबोन सोंगासिनो दङ एबा मोनगोन ना मोना नेगासिनो दङ। बाथ्रा जाबाय बेयाव लिरनाय मथेब्ला स्किमखौसो गाबोन लन्च खालामगोन अब्लाथ' स्किमखौ लन्च खालामनाय लोगो लोगो राङा हाबगोन ना हाबा मोनसे एग्जाम्पल 3.0 अरुण'दया सिगाङावनो लन्च जाबाय नाथाय बे राङा दासिमबो हाबाखै माने 3.0 अरुण'दया सिगांनो लन्च खालामदोंमोन थांनाय बारावनो खालामदोंमोन दा बिनि राङाथ' हाबाखै
एबा खायसे खायसे जायगायाव एप्लाइबो जायाखै दा बिटिसिआवथ' टटेलि जायाखै देन बे राङाथ' हाबाखै अब्ला एमएमएवाइ स्किम एबा ग्रुपनि फैसायाबो गाबोन हाबगोन ना हाबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो स' जुदि आंनि साननाय गोरोन्थि नङाबा स' आंनि मथेब्लाथ' राङा हाबनाय नङा माने आंनि बुजिनाया जुदि गोरोन्थि नङाबा राङा गाबोन हाबनाय नङा आरो हाबथारोबाबो खायसे खायसे समिस्टि वाइसआव हाबनो हागौ बेबो मोनसे बाथ्रा बाट आंनि मथेब्ला जेरै 3.0 अरुण'दया रां हाबाखैना बेखौ नायोब्ला बेजों जुदि रुजुयोबा बे राङाबो हाबनाय नङा बादि मोनदों आङो बेनो जाबाय 1 एप्रिलावसो लन्च खालामगोन नालाय गाबोन दा नोंथांमोना गाबोन A to Z डिटेल्सखौ मोनबावसिगोन आरो जुदि राङा गाबोन हाबाबा माब्ला मोनथावगौ आरो जिनोखि आङो सर्सआव मोनदों नैबे 10,000 रांखौहाय माब्ला मोनथावगौ आङो जुदि खोनानाय एबा सर्सआव मोननाय बादिबा सेप्तेम्बरावसो नोंथांमोननि राङा एकाउन्टआव हाबगोन लारि मानोना जि ब्लकआव दासिमबो भेरिफिकेसन जोबाखै नालाय बा प्रसेसआ दङ बेखायनो सेप्तेम्बरावसो बे राङा हाबगोन बायदिखौ खोनादों आंनि जुदि आंनि खोनानाया गोरोन्थि नङाबा दा नायदो गाबोन डिटेल्सखौ मोनफिनगोन बाट जायखिजाया स्किमा गाबोन लन्च जासिगोन दा बेनो दिनैनि लेटेस्ट आपडेटआ मानोना गोबां कमेन्ट्स खालामदों खायसे हाबगोन आरो खायसे हाबा आरो निउसाव गोबां दामगासिनो दङ जे राङा गाबोन हाबगोन हाबा होननानै दा डिटेल्सआ बेनो डाटाया दा नेक्स्ट लेभेलाव जि मोनबावो नोंथांमोनजों लाबोगोन